खासि जाहैसै ना बारलि जानोसै आरो माथो। आदैनाव दाउला खासि 50था दङनो, जाहैनांगौ। माबेसे होनो हायो? ओरै फैदो, फै, खेबसे लानोसै। ओरै फै, बिथाङा गावनो बानाय। लाजिबावो। ओमफ्राय बे मोनजाखो माहाजोन। पर्बत जरानि। मानि थोस माथो नोगोद 1 लिटारसो लोंबाय बेफोरबायदि नुदों नोंखौ। 1 लिटार जाबायानो। हो? जाबायानो 1 लिटार। आंखौ मानसि दोनलांनो होबावदोंमोन बे साला सुवाना। थाब माबायानो गैया, आंना मालानो गैया। आं सुना हरनो होनखादोंमोन माथो। आं बेयाव थांना आरो हजों थांबावनांगौना। बिसोर गासिबो गाइखेर दाखा लाबोलायदोंमोन, ओरैबायदि जानो हागौ बिसोरो। बयामसे। बयामसे। मालिका बेनो पर्बत जरानि। पर्बत जरानि। ओइ आदै, खय गिलास लोंखोब्रा नोंलाय? ए, आं गिलासेल' लोंनो हादों। माथो द्राम मोनसे लोंबायनो। द्राम मोनसेखौ हाजोबाखैलै। बिगोमायाबो बिनोखा दा, खोस्लिजोंसोबा बिनिया। सामसा नायना, सामसा, सामसा। खोस्लिजोंसोबाव। पर्बत जरानि सामस, पर्बत जरानि सामस। सामारखौलै। आरो नै साननैसो बरे औ। ना बवालि मोनजाबावगोन। सिलाय दैनि ना जानो थांनांगौलै नोंसिनाव। ए, दर मैया। प्रग्राम खालामसै। औ माथो। जेया लादो। औ। जेया दंखायो खिन्थु। जिया। थांहैगोन ना? सारहैनायसै दा। गथ'फोर दंखायो। माथो सिलाय दैनि नाया गोथाव जा दा, अबसे गोथाव नंला, मेजेम गैला। दाबो दं। दाबो दंखायो दा? दाबो दं। ना मोनोसै दाबो? मोनो। मोनो दा? मैया 9 केजि मोनदोंमोन। मा ना मोना? संग्रा दंखायो जोंना हनै। संग्राफ्रा नै लांजानाय खिनिया सासेया। गासिबो सोजोबबाय। बे मोनसेखौ लानायसै दां आं। सोर उन्दै? बियो पर्बत जरानि थारुन मोनजाफेराखै आरो मिथिबाय। पर्बत जरानि थारुनखौ मोनजायाखै बियो। पर्बत जरानि थारुनखौ मोनजाब्ला ओरैबायदि लायनो लुबैगोन बियो नामा? नंगौना नङा? नंगौना नङा? माबायदि जागोन? आया, पर्बत जरानि थारुना खोब मोजांब्रा। बिराद गोथाव। दा। बागमारानि दालि बायदि। दाबुंसैरा। दालि लायनो बागमारा खारलाङो। पर्बत जरानि थारुना गोथावखाना। आरो नायाबो नों बिराद।